24 Children Youth Development Program 2024 Kokrajhar. जोंनि आखाइ खुगाफोरजों आफाजों नोंखौ बाख्नायनो आफा बेयाव जोंखौ हेफाजाब खालामनानै दैदेनफैनायनि थाखाय नोंखौ हामबायनो आफा जोंनि गोसो मोदोम जिबन आरो जोंनि बाखि प्रग्राम गासैखौ आफानि अखानि आइथिं गुदियाव गथायनानै बिबाय जोंखौ बान्दो गानग्रा जिसुनि नामाव अननानै बयबो जिरायदो जोंनि जौसाङाव जिरायनाय मानव गेदेर जेसेबां आलासिफोर आरोबाव नुजाफैनो हानाय जोंनि साफ्रोम डेलिगेट नोंथांमोन आरो फोरोंगिरिफोर आरो मडुलिनि साफ्रोम दैदेनगिरिफोर बयनिसिमबो खेबसेयैनो जोंनि मिरु लाइमोन आफादनि जानानै गोजोननाय आरो गाहाम हामलायथिनायखौ होग्रोनाय जाबाय। बेयाव फैनायजों लोगोसे आङो मोजां मोनदों। फ्राय थांनाय बोसोराव जोङो बाहागो लानो हानाय जायाखै। जाहोना जाहैबाय थांनाय बोसोराव बे CYDP जों लोगोसे समान समान जोंहा नेशनेल बेप्टिस्ट युथ कनफारेन्स जादोंमोन हायद्राबादाव। बेयावहाय जोङो बाहागो लाहैदोंमोन। नाथाय देग्लाय आङो नोंथांमोनजों बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेयाव बाबुमोन रानिमोन आरो फंबाय बिनानावमोन जेसेबां फैबाय सोलोंफैबाय बे सोलोंनायखौ लानानै आङो जोबोद मोजां मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव आङो गुबुन गुबुन जायगाफ्राव नुनो मोनदों जोंनि लाइमोनफ्रा बेबायदि प्रग्रामफ्राव आरो सोलोंनाय समनिफ्राय एबा इसोरखौ खुलुमनाय आरो सिबिनायनिफ्राय जानगाराव थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखाय आं बांसिनै मोजां मोनदों। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना गुबुन गुबुन जायगाफ्राव थाङालासे दिनैनि बे समाव सेन्ट्रेल इयुथ कमिटिजों अर्गानाइज खालामजानाय जे गथ'फोर आरो लाइमोनफोरनि जौगाथाय हाबाफारियाव बाहागो लाफैबाय। आरो बेयाव बाहागो लानायजों लोगोसे इसोरनि गाहाम रादाखौ सोलोंनायजों लोगोसे गोबां गियानफोर सोलोंनायजों लोगोसे इसोरनि आशीर्बादखौ नाजावनो हाबाय। आङो बेनि थाखाय नोंथांमोन बयखौबो हामबाय होयो। आङो बेयाव फैनानै एसे गोजोननाय आरो रंजानायबो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला लाइमोनफोरजों लोगोसे गथ'फोरजों लोगोसे दिनै गोबां गार्जेनफोर फैबाय। आङो गोजोननाय मोनदों। जेब्ला जोङो सेकुलार सोलोंथायाव हठात स्कुलफ्राव जोङो जोंनि गथ'फोरखौ लानानै थाङो, बेयाव जोङो न'निफ्राय स्कुलसिम जों जोंनि गथ'फोरखौ लानानै थाङो। मोजांनि बाथ्रा। मानो होननानै बुङोब्ला लामा सामाफ्राव दुखु मोनगोन, मेंगोन आरो लामा सामाफ्राव गिनांगौनि थाखाय जोंनि गथ'फोरखौ जोङो न'निफ्राय स्कुलसिम लाङो आरो स्कुलनिफ्राय न'सिम लाबोफिनो। आरो दिनै गोबां गार्जेनफोरखौ दिनै नुनो मोनो। देवबारनि जोंहा सप्तासेनि गेजेराव जोंहा मोनसे सानडे दङ। बे समाव जोंहा सानडे स्कुल दङ। बे सानडे स्कुलनि समाव जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि गार्जेनफ्रा जोंनि गथ'फोरखौ मानो लाबोनो हाया? आंनि सोंथिया बेसो। जोङो संसारनि गियानखौ होनो हास्थायदों, नाथाय इसोरनि गियानखौ जों मानो सोनो हाया? सप्तासेनि गेजेराव 7 दिननि गेजेराव सानसेखौ इसोरनि बोसोन होनो थाखाय नोंथाङा 6 दिनखौ स्कुलसिम लांनानै थांनो हायोब्ला, स्कुलनिफ्राय न'सिम लाबोनो हादोंब्ला, सानसेखिनिखौ 2 घन्टाखिनिखौ मानो सानडे स्कुलाव जों लाबोनो हाया? जों सिन्था खालामनि। आङो बेखौनो खावलायनो हास्थायदों जोंनि साफ्रोमबो बिमा बिफाफोर दिनै बेयाव जेसेबां दङ, जोंनि गथ'फ्रा न'आव दङब्ला बे प्रग्रामाव
प्रग्रामाव बाहागो लाफैयाखैब्ला जोङो दाबो लाबो जोंनि इसोरनि गियानखौ जोङो होसो मानो होननानै बुङोब्ला जोंनि देग्लायनि आयदाया जाहैबाय थांखिनि थाखाय होसोनाय जोंहा बयबो मोनफा मोनफा थांखि दङ जिउआव आरो मोदोमाव दाखांलांनो थाखाय जोंहा थांखि दङ आरो बे थांखिखौ आरो इसोरनि गियानखौ सोनांगौनि बयनिख्रुइ साबसिन सुबिदाया जोंहा बेनो आरो मख'नो गोनां जोंनि इयुथ कमिटिनि बयनिख्रुइ साबसिन हाबाफारिया जोंनि बे CYDP प्रग्रामानो मानो होननानै बुङोब्ला बेवहाय जोङो सानब्रै इसोरनि गाहाम रावखौ जोङो सोलोंनो मोनो आरो गथ'फोरनो मोजां गियानखौ होनो हायो बेनिखायनो आं खावलायदों दिनै जेसेबां बेयाव फैबाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो साफ्रोम बिमा बिफाफोर जायफ्रा गथ'फोरखौ दैदेनबोबाय आङो साफ्रोमखौबो खेबसेबाव जोंनि मिरु लाइमोन आफादनि जानानै हामबाय होननानै आं गुसुं बिबुंथिखौ आं बेखेवनानै दोनथ'बाय हामबायसै बे समखौ दैदेनगिरि बिथाङा लाफैफिननांसिगोन